एबसुआ बर' हारिखौ रैखाथि गोनां हारि गायसननो थाखायनो सान हर खामानि मावगासिनो। बे गोनां बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। मिरु एबसु आरो बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनायाव गासै सानथामनि हाबाफारिजों लानाय हारियारि मोनथाय आरो समाजारि थार बिजिरनायनि थाखाय सुबुं सांग्रांथि रेलिया दिनै नैथि सानाव आगान होबाय। हाबाफारि बायदियै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बर' हारिनि आथिखालनि थासारि आरो एबसुनि मावनो लानाय हाबाफारिफोरनि सायाव बाथ्रा बुंथियो। आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों, एबसुआ बर' हारिखौ रैखाथि गोनां हारि गायसननो थाखायनो हर सान खामानि मावगासिनो दं। जर'खायै बर' हारिनि थाखाय खामानि मावनो मोननाय जोंनि थाखायबो जोबोद खाफाल गोनां होननानै गावनि बिबुंथियाव बुंबावो। एबसुनि आफादगिरिया बे बाथ्राखौबो बुंदों दि हारि दानायनि बाथ्राया ससियेल मिडियायाव सावरायजानाय बाथ्रा जानाङा। बबेखानि ससियेल मिडियानि गेजेरजों हारि सिबिनो ओंखारफ्लानानै बर'नि गुदि थांखिफोरखौ उदाङै बुंफ्रुनाया हारि नाङैनो गनायजाथाव नङा होननानै बुंबावो। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।